बड'लेण्ड टुडे लाइभ निउसआ बे समाव मोनसे बिग ब्रेकिं निउस होनो थाखाय आखायाव लादों। बे समाव मोनसे बिग ब्रेकिं निउस। हादर नाङै कर'नानि गाग्लोबनाया गोख्रै बांनायनिफ्राय बांदों। त्रिपुरायाव गोदानै सा 17 पजिटिभ केस मोननाय जादों। त्रिपुरायाव गोदानै सा 17 पजिटिभ मोनबावनाय जादों। हादर नाङै 24 घन्टानि गेजेराव 2693 पजिटिभ केस मोननाय जादों। हादर नाङै कर'नाजों गाग्लोबजानाय सुबुं अनजिमाया बांनायनिफ्राय बांदों। 24 घन्टायाव सा 114 सुबुङा कर'नाजों जिउ गोमानो गोनां जायो। महाराष्ट्र 1165 सुबुंनाव गोदानै कभिड-19 पजिटिभ मोननाय जादों। दिल्ली, इउपि, राजस्थान आरो गुबुन गुबुन हादरसाफोराव कर'नानि गाग्लोबनाया गोख्रै बांदों। त्रिपुरायाव सा 17, मेघालयआव सासे, आसामाव साथाम कभिड-19 पजिटिभ मोनबावनाय जादों। हादर नाङै कर'नानि गाग्लोबनाया गिथाव महर लानायखौ नुनो मोनदों। आसामनि गोबां ओनसोलफोराव कर'ना बांनायनि आसा दङ।